मेडियानि गेजेरजों आं जोबोद गोजोननाय मोनदों बे जोंनि बनसिनि बर' माहारियारि फरायसा आफादनि फार्स्ट एनुवेल कनभेनसना गाबोननि दिनाव जानो थांगासिनो दा हाबाफारि बादियै 6 तारिख आरो 7 तारिख बे साननैखौ नोजोर बोनानै बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि बे प्रग्रामखौ लानाय जादों दा जों हाबाफारि बादियै जोंनि बे फुंनि 9 बाजियाव 9 AM जोंना मेन गेट बेखौ ओपनिं खालामबाय आरो बेजों लोगोसे मेन पेन्डेल डेलिगेट सेसननि बेखौबो दा ओपनिं खालामबाय दा डाइनिं हलखौ ओपनिं खालामनो आद्रा दङ दा हाबाफारि बादियै जोंहा 1टासोआवहाय डेलिगेट्स रेजिस्ट्रेशन जागोन आरो बेनि उनावहाय जोंहा CWC सिटिं बेयो जालांगोन प्लास जोंनि इन्टेलेक्चुवेल्स आरो गोबां बर' फ्रन्टेल अर्गानाइजेशन्सफोरनि गेजेराव गुवारै सावरायनाय जागोन दा जोंहा हाबाफारि बादियै 7 तारिखनि फुङावहाय 8:30आवहाय जोंना मुंख्लंफोरखौ मान बावनानै बेनि लोगो लोगोनो जोंहा जोंनि आफादनि फिरफिलाखौ जों दैखांगोन जोंनि बे मोनबा डिस्ट्रिक्टनि गेजेरजों आरो सेन्ट्रेल कमिटिनि गेजेरजों ओमफ्राय 1टायाव जोंहा अपेन सेसन जागोन बेयावहाय आलासि हिसाबै जोंनि बारग' BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो क'क्राझारनि डिपुटि कमिशनार जन इंटिकाटार दा माबानि आफादगिरि अल पार्टी लिडार्स कनफारेन्सनि दा बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै लिंहरगोन दा बेजों लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार हिसाबै गार' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि टुरानि टेंसाकजि ममिन बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि बर'नि माने आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन फैगोन इन्टेलेक्चुवेल्स बिथांमोन फैगोन समाज सिबियारि बिथांमोन फैगोन दा जोंना हाबाफारि बादियै दा जाफुंबाय आरो जालांसिगोन गोलाव सम जारिमिनखौ नायोब्ला बर' माहारिया दिनै जातिखौ गायसननायनि सार्थ'आव सोमावसारनायनि बेलायाव दिनैसिमबो जेनाखै दा जोङो नायनो थाङोब्ला 1967निफ्रायनो बर'फ्रा मोनफानिफ्राय मोनफा मुं लानानै गोबाव सोमावसारबोदोंमोन आरो बेनि गेजेरावनो बर'फोरनि गेजेराव गोबां खहा जालांबाय दिनै सोरबा बादिया मुंख्लं जालांबाय सोरबा जोंनि आंगो बिब' बिनानावफ्रा जोंनि आइजोफ्रा दिनै जिनाहारि खालामजाबाय सोरबा न' सावजाबाय दा बेनि गेजेरावबो जोंनि बर'फोरनि सोमावसारनाय जाय माने बर' हारिखौ भारतनि संबिधाननि मोन्थाय बायदि गायसननो थाखाय थागिबि हिसाबै जों नाजानायाव दिनैसिमबो सरकारा जोंखौ दिनै माने गनायाखै एबा इम्परटेन्स होआखै